लेखे हमबाय फैलाव TWF नि फार्स्ट कॉन्फ्रेंस ने अजमा बरम गनांगो चिनि काकी पवित्र भक्ति जमातिया तैबो फाइमानजाक फैनाय चिनि TWF नि प्रेसिडेंट बरम गनांगो चिनिकना जमातिया तैबो चिनि Honorable EM Onimes Deborma, Honorable EM Komal Koloi, Honorable EM Doliriang, Honorable EM Thangpajak Sini Chittoranjan Deborma, Sini MDC Umasankar Deborma, Ravindra Deborma, Ganesh Deborma, Direndra Deborma, Sini TWF ni joto leaders khoroksa ke mengkhoi chalia joto no ani pai hamjama tei khurmaya faru tini chini first state level conference brironi जों नायनाय खांखे न'वो बोसगां साल' फाइनै साल' चिनि अर जे तंनायनि लीडरशिप बाय बोसगांआव जों फाइट खायनायनि बागै चलाबाय बाक्सा याप्रि बाक्सा खलायै बोसगांआव चिनि तिप्रा मथा तै चिनि दफानो बोसगांआव आगौरै तलांनायनि तै चिनि बबाग्रानि जे इमा तंमानि ग्रेटर तिप्रालेण्ड चबा कटर खायनायनि बागै याप्रि सेलायनायनि बागै जतनो ताबक जों तियार लायजाक थांनायफोराव चिनि एडिसि इलेक्शनाव ताबकनि हायखे चिनि ब्रै लिडारक आगौयै फाया तो फासि जों आफ्र भोट गप्लायै 18 जना ओंखा इंगे ताबक थुं एलाकानि सि थुं आमचाइनि सि चिनि लिडार ताबक इंगे काहाम ओइ फायबेलाहा फाइट खायमानाय जार जतनो कमिटमेंट खायजाक इंगे जों बोसगांआव दायति चिनि चबाबो सक्सेस होनाय जों आसा खायो चिनि तिनि बर' कासरानि EM राजेश्वर खि बनबो आनि पाइफैया हामजागमा रवो तानि हिके जों फाइनै साल' चिनि ग्रेटर तिप्रालेण्ड जे डिमान्ड तंमानि फुलफिल वानि दिगे थांतों फाइनै साल' चिनि बर' कासरि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल चिनि बुबाग्रा बाय ब सालायखे चिनि तिप्रा बथारि ओइ आरा बोसोन कन्टेस्ट खायनाय होनो गेनि रक जे वानसप तंमानि अम सक्सेस होनाय चिनि ग्रेटर तिप्रालेण्ड जों ता आसामनि सिमिनो जेंजाक सिनाय चिनि इलेक्शन फार्स्ट इलेक्शन नि सिमिनो जों मिजोरामावबो चिनि आमचाइ ब्र'नि आमचाइयाव जों थांनाय अम हायखेनो गलग बाकी आमचाइ राव जे चिनि कम्युनिटी तंमानि जे चिनि दफा तंमानि जागाव बुबाग्रा चिनि ग्रेटर तिप्रालेण्ड नि मुभमेन्ट न तलाङै थांनाय अम चिनि बुबाग्रानि वानसप जों साइमाखा चिनि बुबाग्रानि वानसप बोसोर कतर जेमन बनि पोस्ट पजिशन जेमन जों मताय हायखे बनो नौबो थि बनि वानसप बहायनो चिनि दफा न बोसगांआव कारवै तलांनानि बागै दिनै आं कयनानै मोसौ जे बार जामानाय चिनि TWF नि सेन्ट्रेल कमिटि जेफोरनो बार जामाथों गाहामखे चालावनायनि बागै जों प्रिपेरेसन मा तंनाय कुनो खागलाय मंगरै मांनाय कुनो नायसिलाय मंगरै मांनाय तानि हिके चिनि बुरै रावनि जतनिसाय भूमिका कतर जे बोसांथों निने बुमा बुफानाव अंथों फोरोंनानै बुरै रावनि पजा कतरखौ तानिके जों बुरै राव जतनि इक्वेलि हामजा खायकेछि तै बन बोसा तंनाय रावबो बैना हामजा माने बै इक्वेलि नौनाय दिनै चराय फांसिनि सि चिनि बुमार बबाय तातनि ब बिख्रा ब रियां ब तिप्रा ब देबरमा बबाय तातनि अमहायखे चिनि बुमार फोरों फायखांखे जों ओ चिनि बोसाबो बहायसिम थानाय हानिबाङै चिनि बुमारनि दायित्व जतनो इक्वेलि गोनां करै निनि जत दफा बायनो चिनि तिप्रासा दफा थांसाखे बोसगां आगावनानि बांनो जदि जों चिनि बोसानो फोरोङै तंमाखे अम चिनि बागै बिलाय हामनाय गे तिनि जे पजामानाय बरबो हायनो जतनो इक्वेलि निनि बुबाग्रानि वानसप मुनो बाहायके सारमानाय बसि मा वानसलायने दिनै आं पोस्टमालिया थि आसे TWF नि आं सामं तांलि हाय होनो ता वानसप थो जे फान पोस्ट माथो अर पजासि मारुजो सानानि थांहांके आं उक्लक्सि चुबाय तंमानि बसि अनेक हाको किन्तु तिनि अर पजा मा हामाने दायित्व मा हामाने तैबो बख्रमा मिहिनाय
गे सामं तांलायबो निबो उंक्लाव तंनाय रनि बेकआप सि जतनि साइ नांगौ तिनि ब प्रेसिडेंट माहा ब जेएस माहा हनै उंक्लाव हाया सालायबि सामं तांलायलि हेंके चिनि बुबाग्रानि वानसम ग्रेटा तिप्रालेन चबा सामं सायांनाय गे जों जे फानु पनमाथो बनो हाया सालायावै जों सुबानि सिनालायनाय बनि सामंनो निजेनि सामं हायके बाहायके चुबावै बसकां आगौ रमानो बस मावा सोलायनाय आं क गोबां साया चिनिसाय उलक आनिसाय उलक कक सानाय गोबां मा तंख चिनि महाराजाबो फाइ दंगो महाराजानि खोपै बिनि रक्तैबो काहाम वानसम नि कक रक खनाय मानाय जों चिनि एम राजेश सरखि बाय जों कि लाव चिनि फुटबल काइसे मैच दङ आरो थांलायनाय आनि बांगो जतनो बाय प्लेयार हामजांमा दै खुलमाया फारै आनि क अरन मथाखा ति डब्ल्यूएफ आइलक थों बवाग्रा आइलक थों ति प्रामथा आइलक थों